दुली गामियाव माहारियारि फोरबो अनसाय नखर जथुम आफादा आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों। कक्राझार जिल्ला परबतजरा मुखुमानि टिपकाइनि बेन्दोंआव थानाय दुली गामियाव माहारियारि फोरबो अनसाय नखर जथुम आफादा सानसेनि हाबाफारिजों दिनै गाजा गोमजायै आगु रंजालि बैसागु फोरबो फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव फोरबोनि लांगोनाखौ बेखेवनानै होयो बारग' परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिबिसन ब्रह्मआ। लोगोसे जिरायसालिखौ बेखेवना होयो टिपकाइ समबाय समितिनि बारग' मासिगिरि तरेन्द्रनाथ बसुमतारिया। बेनि उनावनो बैसागु मेथाइ रोजाबनाय आरो मोसानाय बादायलायनाय हाबाफारिया खुंफुंनाय जायो। लोगोसे सानजौफु 12 रिंगायाव सावरायमेल जथुमनाय जायो। बे सावरायमेलाव गाहाय आलासि महरै मुंदांखा आइजो सिफुं दामगिरि तरायना बिजुलि ब्रह्मआ बाहागो लायो। लोगोसे ओनसोलनि समाज सिबियारि बिबिसन ब्रह्म, अमर चन्द्र ब्रह्म, तरेन्द्र बसुमतारि आरो गामिनि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। गिबियावनो बयनिबो रायजो राजानिसिम अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनानै दिनै आगु रंजालि बैसागु फोरबो जोङो फालिनो आखायाव लादों दुली गामियाव। दा जोंहा बे माहारियारि फोरबो अनसाय नखर जोङो नखर बिदिनो बे मोनफ्रोमबो गामिनिफ्राय आरोखि ज' जानानै गिबियाव जोङो खुंदोंमोन नखराव अनलायनायनि गेजेरजों आरोखि। ओमफ्राय दिनै बियो 2019 आव जोनोम जादोंमोन जोंनि बे नखर खुंनाया आरोखि। ओमफ्राय दिनै जोङो गिबि खेबनि थाखाय बे नखरनिफ्राय जोङो फोथाराव ओंखारफैबाय। दा बे फोथाराव ओंखारफैनायनि जायगाया जों दुली गामियाव लादों। दुली गामिनि रायजो राजानि अननाय बयनिबो सहाय सगिथाजों दिनैनि बे माहारियारि फोरबो नखर जुथुमा गिबि खेबनि थाखाय दुली गामियाव ओंखारजेननानै बे हारिमु आयदाफारिखौ खुंफुंनो थाखाय जोङो माखासे आयदा लादों। जाय आयदाफोरा हानजा मोसानाय, खुगाजों खननाय, केसेटजों खनखानायखौ मोसानाय, ओमफ्राय दा बिदिनो जोङो गिबि खेबनि थाखाय बे दुली गामियाव खुंफुंनायाव बयनिबो रायजो राजानि अननायजों नखरनिफ्राय ओंखारनानै दिनै जोङो फोथाराव फैनो हानायखौ जोबोद गोजोननाय मोनदों। बेबायदिनो जाहाथे जोंनि जिनाखि थांखि लादों नखरनिफ्राय फोथाराव, बेखौ जाहाथे उननि समावबो फैगौ समावबो बयनिबो अनसायनायखौ जों मोननो हायो। बिनि थाखायनो आङो बयबो रायजो राजानिसिम आर'ज गाबनाय थाबाय। फोरबोआव जोंनि एलेखानिनो टिपकाइ एलेखानिनो खाथि खाला गामिनि जथ' दङ। जोंथ' आगु बैसागु फोरबो फालिदों। बैसागु बोथोराथ' फैनो जोंनो सानथामसोल'सै, सानथामनि उनावहाय दा बे गोदान बोसोराव जाहाथे बयबो जोङो जौसे खौसेयै बयनिबो अनलायनायजों जै मैयै इसोरनि अननायजों जोंनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बिमा बिफा जथ' दं, जों जाहाथे जै मैयै गोदान बोसोरखौ बरायनो हायो। बयनिबो साननाय हनाय कामना बासना जाफुङो। देहा सोलेरावबो बयहाबो जाहाथे सुस्थ' जानो। बे जायगायाव फैनानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों, मोजां मोनदों जे माहारियारि फोरबो अनसाय नखर जुथुमा जेनाखि आगु बैसागु फोरबो फालिनायनि आयदाखौ दिनै खालामदों। जोबोद साबायखर होथाव, जोबोद मोजां मोनदों। मानोना आंबो बे जायगानिनोखा, आंनि आइया बिनिनो, आंनि आफाया बे नाय गामिनि। गतिके बे जायगायाव सफैनानै आङो गोदोनि उन्दै समनि माखासे
माबाफोर जाथायफोरखौ जों गेलेनायफोरखौ आं दिनैहाय गोसोखांदोंबो आरो जाय हक जोबोद मोजां मोननाय जादों आरो आं बेखौनो लुगैयो जोंनि बे माहारियारिनि माखासे बे रोखोम कालचारफ्रा जाहाथे जौगानानै थायो बयबो गोसोआव लायो आरो बेखौ फोथांना लाखिनो सेस्था खालामो आं बेखौनो लुगैयो आं बेखौनो खावलायो रायजो राजाफोरखौ जाहाथे बयबो मोजाङैनो जेबो दावराव दावसि खालामाबालानो जोंनि बे माहारियारिनि बे रोखोम कालचारखौ मोजाङैनो बयबो रंजा बाजानो खुङो आं बेखौनो रायजो राजाफोरखौ खावलायो नैबे रंजालि बैसागुनि आगु हिसाबै जोङो माहारियारि फोरबो अनसाय नखर जथुम होननाय जोंनि मोनसे जथुम दं जोङो बिदिनो 90सो नखरजों ज' जानानै बे आफादखौ जों दानाय जादों आरो जों गिबि खेबनि थाखाय बे रंजालि बैसागु आगु हिसाबै दुलि गामियाव जों फालिदों बे फालिनानै जों दिनैहाय गोजोननाय मोनदों जे जों जायखौ हांख्रायदों बिथांमोना फैदों बादायारि बिथांमोनाबो नांगौ रोखोमै जों हांख्रायनाय बायदि नुजाथिफैनो हादों लोगोसे जों जे हांख्रायहरनाय आलासि बिथांमोनाबो नुजाथिफैनो हादों बेखौ नुनानै जों खोब मोजां मोननाय मोनदों जाफुंसारनाय बायदि मोनदों जों माहारियारि फोरबो अनसाय नखर जथुमा देग्लायसो गिबि खेबनि थाखाय जों बेखौ फोथाराव खुंनाय जादों आरो बेखौ दिनै दुलि गामियाव खुंजेननाय जादों नोंथांमोननि मेन उद्देश्यआ मा नोंथांमोना दिनै बे आगु बैसागु मोनसे फालिदों बेनि उद्देश्यआ मा जोंना थांखिया बेनो जे मोनसे हारिया थांनानै थानोब्ला बे हारिनि माहारियारि फोरबोफ्रा जोबोद गोनांथि दं आरो जाय हारिहा माहारियारि फोरबो बे रोखोम रोखा गैया बिसोरहा सिनायथिबो गैया गनायथिबो गैया दा थांनाय समफ्राव जों नुदों जे जोंनि माहारियारि फोरबोफ्रा आवसारि जाबोदों जे खोब सिबिनाय बा फालिजानायाव नेवसि जाबोदों दा बिनि समाव जों गोबां बेसेन गोनां धोन खोमानानै लानांदों दा बेफोरखौ जोङो जोंनि फैगौ जोलैफोरनि थाखाय थिनानै गालांनो हागोन खोमा होननानै जों बिदिनो 90सो नखर ज' जानानै जों बे आफादखौ दानानै जों बिदिनो माहारियारि फोरबोखौ अनसायलांनानै जोंनि उन जोलैफोरनो एसे बे रोखोम थिलांनो होननानै जों बेबायदि थांखियै जोंनि बे नखर जथुमखौ दानाय जादों आगु बैसागु फालिदों बेजों लोगोसे नोंथांमोना मा बेवहाय आयदाफोर लानानै दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव गाहायै जोङो हारिमुवारि आयदा जेरैहाय हानजा बैसागु मोसानाय बेखौल' लानाय जादों जिहेतु गिबि खेबनि थाखाय जोङो बेखौ आगान होदों आरो बे मोसानाय आयदाखौ जोङो हारसिङै बे रोखोम खालामनाय जायाखै जों गामि लेखायै बादायनाय जादों आरो दिनैहाय जोंनि बे हांख्रायनायाव 12सो गामि बादायफैदों आरो बादायनाय खुब जाफुंसारै जादों